खुलुमबाय दिनै 26 एप्रिल 2024 शुक्रबार उत्तर प्रदेशआव थांनाय 6 दान सिगां जुलि जानाय आइजोआ लामानि जाब्रबथाय जानानै थैनायनि जाहोनाव बिनि फिसाया दुखुखौ सहायनो हायैयाव गावबो गावनि जिउखौ फोजोबदों। थैनाय बिसि आरो फिसायनि मुङा जाबाय मणिकर्णिका कुमारी 28 बोसोर बैसोनि आरो योगेश कुमार 36 बोसोर बैसोनि। योगेश कुमारा गावनि बिसिखौ गोबां अनोमोन आरो जुलिनि उननिफ्रायनो बिसोरो खौसे दंगासिनो दंमोन आरो योगेश कुमारा थैनायनि सिगां गावनि थैनायनि जाहोनखौबो लिरना गालांदों। क'टायाव हटेलाव सासे जुलि जानो गोनां हौवा गोदाना गावनि जुलिनि 2-3 घन्टा सिगाङाव लाइनजों बोबथाबजानानै थैदों। थैनाय हौवा गोदाना गावनि हालदै फोननाय आफारनि उनाव हटेलनि सुइमिं पुलाव दुगैनो थांनायाव लहानि पलआव हमफ्लांनायाव मोब्लिबजों हरखाब बोबथाबजानानै बे जाथाया जादों। थैनाय हौवा गोदाननि मुङा जाबाय सूरज सक्सेना 29 बोसोर बैसोनि। सूरज सक्सेनाया हिन्जाव गोदानजों जुलि जानो थाखाय साखाफारा जाखायोमोन आरो दुगैस्रां लोबस्रां खालामगासिनो दंमोन, नाथाय बे समावनो बे जाथाया जाबाय। श्रीलंकानिफ्राय तामिलनाडुसिम सानस्रिनाय बादायलायनाय। श्रीलंकानिफ्राय तामिलनाडुसिम सासे सुबुङा रेस जानायाव सानस्रिनानै थांबाय थानाय समाव हरखाब हारेरे जानानै थैदों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय गपाल राव, बेंगालुरुनि थागिबि। मानसि गावथारहोनाय मानसि फोथैनाया प्रमद बर'नि गुबै सिनायथि। एबसुखौ आं सोंखारनो सानाखै, नाथाय आसाम सोरखारा बिटिआरनि कलेजफोरखौ सोरखारि खालामा होननानै गोथाङै लिरखांनायनि उनाव थेवब्लाबो दिनै एबसुआ चुपचाप दङ आरो बड' साहित्य सभायाबो दिनै चुपचाप दं होननानै बिक्रम दैमारिया बुंदों। दिपेन बर' बिथांनि सायाव आं बुंनो एसे बोरैबा मोनो। दुलाराय बर' फरायसा आफाद होननाय लोगो लोगोनो नाथाय बिथाङा दिनै जा प्रेसमिटखौ होबाय, बे प्रेसमिट होनाया बिथांनि हारसिं कमिटमेन्ट प्रेसमिट ना गुतै दुलाराय आनसलिक एबसुफोरजों रायज्लायनानै लादों आं बेखौ मिथिया। नाथाय जोंहा कन्टेक्ट दङ, जोंहा रायज्लायनाय दङ। दा बैसोरनि कास्टमार दा बुंलांखाबाय गोबां आनसलिकनि खोथाया जाहैबाय जोङो लकेलिटिखौ नायनांगौ आरो जोङो गोरों केन्डिडेटखौ नायनांगौ। बेयाव सोरबा लिडारगिरि बा सोरबाया गावबो ड्राइभार साननानै सालायलांबाय थाबा जाया। जोंबो जोंनि कमिटमेन्टखौ जों होगोन। सोरबाया आमुकनो बिजेपिबो होनांगौ होनना बुंबानो जोङो मानिया। सोरबाया दिनै जयन्त बसुमतारी होनांगौ होननानै बुंब्ला जों मानिया। बेखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो आनसलिक लेभेलनि दैदेनगिरिफ्रा बुंग्रा जोंनियाव दङ, जोंजों रायज्लायग्रा दङ। बेनिखायनो आं बुंनो सानदों जे मानगोनां दिपेन बर' बिथांनि प्रेस मिटआ गाव हारसिंनि ना दुलाराय बर' फरायसा आफादनि आनसलिकफोरखौ लानानै बुंनाय प्रेस मिट जों बेखौ मिथिया। नाथाय जों मिथिगौ गोबां आनसलिकआ दिनै खाम्फा बयगारिदिं दङ आरो गोबां आनसलिकआ उदालगुरि आरो बाक्सानि जिथु जोंहा तामुलपुर डिस्ट्रिक्टनि एबसुनि दैदेनगिरिफोर बिथांमोनाबो लकेलिटि हिसाबै दुर्गा बर'नो भट होनाया दिनै खातां जाबाय। नोंथांमोना जेब्ला भट होनायनि पेटार्नखौ नुगोन, गाव नाजागोन, अब्ला नोंथांमोना मिथिगोन। नाथाय आं मोनसे खोथा दिनै बुंनो सानो जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ आं दिनै सोंखारिनो साना, नाथाय बिथांमोननि गोरोन्थिया बे मोनसे जानानै थांदों। आं बुंबाय थादों जे मेगनजोंनो गोथां नुथारबाय जे आसाम सरकारा स्कुल आरो कलेजखौ बा कलेजखौ 10 खानल' नङा, कलेजखौनो सरकारि खालामनो हाला होननानै गोथां जुननि 30 तारिख लिरनानै हरखाथारबाय। जाय कलेजखौ बिथांमोना सरकारि खालामनांगौ होनना बर' साहित्य सभायाबो रनज पेगुखौ लोगो हमलाय, चिफ मिनिस्टारखौ लोगो हमलाय, रनज पेगुनियाव थांलाय, चिफ मिनिस्टाराव थांलाय, आसामाव लोगो हमलाय, बिटिआरआव लोगो हमबाय थादोंमोन। नाथाय जेब्ला बोसोरथामनि उनाव मोनसे रिजाल्टआ फैबाय, नोंथांमोननि कलेजखौ जों सरकारि खालामनो हाला होनना गोथां लेखाया फैनानैबो दिनै बर' साहित्य सभायाबो चुपचाप, दुलाराय बर' फरायसा आफादाबो चुपचाप। नाथाय आं बुंगोन मानो चुपचाप, मानो रायजोनो मिथिहोआखै? नोंथांमोनाथ' मिथिहोदोंमोन जों मावगासिनो, जों स्कुलखौ सरकारि खालामनो थाखाय नाजागासिनो, जों कलेजखौ सरकारि खालामनो नाजागासिनो। नाथाय नाजायै रिजाल्टआ फैबाय जों खालामनो हाला होननानै दिनै रिजाल्टआ फैबाय। अब्ला बे रिजाल्ट फैनायखौ रायजोनो मानो मिथिहोआखै? नोङो दिनै सरकारि खालामनो हाला होननायाथ' बिजेपि सरकारानो ना, आसामानो। दिलीप सैकियानोथ' एमपि, दिलीप सैकियानोथ' खालामनाङा होनना बुंनाय जाबाय।
मा दिलीप सरकारखौ बोरै नोङो खालामनो हागौ नङा होमबा दिल्लीयावलाय मा दंबावो दिल्लीया लिरना हरखाजोब्बाय कुनु सापर्ट खालामनायनि कुनु लाइनावनो गैया दिल्लीया बिटिआर एकर्डखौ दिनै दिलीप सरकारयासो सापर्ट बुंहैगोन दिल्लीयाव ना दुर्गा बर'आसो बुंहैगोन दुर्गा बर'आ सोर दिलीप सरकारया सोर दिलीप सरकारया महानि दुर्गा बर'आ महानि बेनिखायनो जिमान जिखियानो मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि दिपेन बर'आनो बुं सोरबा बिनिख्रुइ बांसिन बाबानो बुं रावबो जोंनि बर'आनो जा बिटिसिनि बेसेबां बाखियानो जा रायजो बाखियानो जा दिलीप सरकारयानो रावबो भट दा हो आरो जोंनि बिटिआर रायजोनि जेसेबां रायजो राजा दङ दुर्गा बर'नो भट होनाया खातां जाबाय जोंनि बिफा बियो जोंनि बिदा बियो दुर्गा बर' बिथाङा जोंनि थाखाय भट मोननांगौ बास दिनै नोंथाङा बुंबाय थानाय जिथु माइनटसआव ओंखारनाय बेखौ इउपिएलनि माखासे दैदेनगिरिफोरा नंखाय साजायदों बिनि सायाव मा बुङो आंनि लेखायाथ' आं होखाबायानो नंखाय होननायनि लेखाखौ होदो प्रमाणखौ होदो आंथ' प्रमाण होबाय दिल्लीया इउनिभारसिटिखौ बुंबाय उदालगुरिया तेजपुरावनो खाथि तेजपुरावनो सोलोंथाइ लाहैनो हागोन होननायनि कारना मा होनो गोसो गैया उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै कालचारेल कमप्लेक्स लाबोनाया टेकर सिस्टेमजों फिट नङा मिलाया माने होनो हाया रेलवे फेक्टरिया बङाइगावआवनो दंखायो बेयाव जों बाजेट होखाबाय क'क्राझारनिफ्राय बारा गोजान नङा बेयावनो सोलोंथाइ ला होननानै बुंबाय बे गासैबो गोथां लेखाखौ आं होबाय हा नोंसोरो नंखायबा नंखायनि लेखाखौ होदो नङा होमबा आंनि एगेन्स्टआव नोंसोर मोनसे एलिगेसन लाबोना नै जोंहा इउनिभारसिटि जाबाय नै जोंहा स्कुला माबा सरकारि जाबाय नै जोंहा कलेजा सरकारि जाबाय होननाय लेखाखौ होदोब्ला होमबासो रायजोआ फोथायगोन नङा होमबा आंथ' एभिडेन्सखौ होखाबायना जिबा बुंबाबो जेबो जाला सोरबा बुंनो ना बुङा था जेबो जाया नङा होमबा आंहा बे सैथोआनोसै लेखाया जि बुङो बेनो सैथो जायो लेखाखौ होदो नोंसोरबो नङा आंथ' लेखासो होदों आंथ' खुगां बुङाखैना नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि